फावथिना मुलुगनि मुंदांखा सासे फावखुंग्रि बासन्ति ब्रह्मनि न'खराव जों नुजाफैनो हादों। बे समाव जोङो बिथांखौ बरायनाय हाबाफारि लादों, मान बावनाय हाबाफारि लादों। हाबाफारियाव नुजाफैनो हादों जोंनि बरिमाखा जायगानिनो हरेन बर' बारग' फोरोंगिरि बैसोगोरासिन सुबुं। ओजोंहाय दङ महेश बसुमतारी आरो दङ जोंहा गंगाधर रामसियारि आरो गबिन्द बर' दङ, प्रदीप सैनारि दङ आरो मुंदांखा सिफुं दामगिरि गौरिकान्त बर' बिथाङा दङ। बे समाव जोङो जाय बिथांखियाव नैबे बाङालिपारायाव नुजाफैनो हादों बासन्ति ब्रह्मनि न'खराव जोङो हाबाफारिखौ जों सामलायलांगोन। गिबि गिबियावनो बिथां मानगोनां बराय जाग्रा बासन्ति ब्रह्मखौ आर'नाइजों बरायनो सानदों। आर'नाइजों बरायगोन जोंनिनो जायख्लं फैसालि सुबुं सिबियारि गौथुमनि मानगोनां प्रदीप सैनारि। जोबोद गोजोननाय थाबाय प्रदीप सैनारि बिथांनिसिम आरो सिबिनाय थाबाय जोंहा मानगोनां फावखुंग्रि बासन्ति ब्रह्म। आरो बे समाव फिन मान बावफैनो थाखाय आवगायबोदों गबिन्द बर'। जोंनि जायख्लं फैसालि सुबुं सिबियारि गौथुमनि मावफुं सोद्रोमा गबिन्द बर'आ आब' बासन्ति ब्रह्मखौ सिबिबावबाय, मान बावबाय गांसे आर'नाइजों। आरो फिनसे सासे मस्ट सिनियर सिटिजेन बिथां हरेन बर'आबो आवगायबोदों बासन्ति ब्रह्मनि सेराव मान बावनो। जोबोद खुसिनि बाथ्रा, गोजोननि बाथ्रा। नैबे सुदेम निरिबिलि समाव जोङो बिथां बासन्ति ब्रह्मखौ जों बरायनो मोन्दों आरो बरायनो हादों जोंनि जायख्लं फैसालि सुबुं सिबियारि गौथुमनिफ्राय। बासन्ति ब्रह्मनो जोङो गांसे मान बिलाइ बावनो नागिरदों। गिबियावनो बे मान बिलाइखौ बिथां गबिन्द बर'खौ फरायथिना होनो थाखाय खावलायनाय जाबाय। गिबियावनो जोङो जायख्लं फैसालि सुबुं सिबियारि गौथुमनिफ्राय गाहाम हामलायनाय बावग्रोबाय। दा आङो हामलायथि मान बिलाइखौ आं फरायना होनो आखायाव लादों। हामलायारि मान बिलाइ। अराय अनसायजाथाव फावखुंग्रि बासन्ति ब्रह्मनो गामि बाङालिपारा, जिल्ला बाक्सा, बिफा बुदां ब्रह्म, बिमा अदां ब्रह्म, जोनोमा जादों जानुवारि दाननि 1 खालार 1959 मायथाइ। हे गेदेमाजो फावखुंग्रि, गिबियावनो जों जायख्लं फैसालि सुबुं सिबियारि गौथुमनि जानानै नोंथां गेदेमा आइजोनि सेराव सिबि बावग्रोयो। नोंथाङा थारैनो गावनि गोख्रों नाजानायजों समाजाव सासे मुंदांखा फावनारि महरै सिनायथि जानो हादों। नोंथांनि बे बिहोमाया जोबोर अनसायजाथाव जानानै दङ आरो इयुनहालागै गोसोखांजाथाव जानानै थागोन। दिनैनि बे गोथार सानाव नोंथां बादि गेदेमाजोखौ बरायनो मोननानै जों जोबोर गोजोनग्लाय मोनदों। हे अनसायजाथाव गेदेमाजो, नोंथाङा आसामनि बायदि फावथिनारि हानजा, थियेटार आफाद, नायजाब आफादफोराव थाफानानै गासै 8 बोसोर दाब थावनियाव गिदिंनानै गावनि मुखुब जिउखौ बारहोहरदों। बैफोराव गिदिंनायाव नोंथाङा गावनि बेसेन गोसा जिउखौ बायदि दुखु खैफोदजों बारहोहरनांदों। नोंथाङा नोंथांनि जिउखौ अराय फावखुंग्रि महरै सिनायथिनानै देरहासार खामानि मावलांदों। उननि सम बुब्लियाव संसार लैथोआव गोजोमनानै बायदि दुखु दाहा सहायनानै नेथि हमनायजों सानफोरखौ बारहोहरनांदों। थेवब्लाबो गावनि गेदेमा माव बिहोमानि जोहै नोंथाङा सासे बयनिबो आंगो असे जानानै खामानि मावलांनो हानाया नोंथांनि मोनसे नेरसोन बिदिन्थि। गिबि समाव नोंथाङा बाङालिपारा अनफावरि नायजाब आफाद, बेनि उनाव दरं उदालगुरिनि दैमु नायजाब आफाद, मानिकपुर थुरिबारिनि दावगा फावनाय आफाद, दलबारिनि हिरिम्बा नै फैसालि थियेटार, तामुलपुर बेलबारिनि सानजौरां नायजाब आफाद, बेनि उनाव लेसेरानि सोरां मन्जु थियेटार, तामुलपुराव बरखातानि बिष्णु राभा नायजाब आफाद,
आरो गुवाहाटी खारगुलिनि माला दैमारि फिल्म प्रडाक्शनआव नों गोनांथार फाव लानानै बर' फावथिनारि मुलुगाव गावखौ गायसनलांदों। नोंथांनि बिहोमथायनि रुजुथाय गैया। नोंथांनि बिहोमाया इयुन जोलैनि थुलुंगानि नेरसोन फुंखा जानानै थाथों, बेनो जोंनि मिजिं। नोंथाङा नोंथांनि गुफुं देहा सोलेरखौ लानानै थारैनो आफा अबंलावरिनि बोरजों अराय गोलाव जिउ गोजोनै थांना थानो हाथों। गोजोन्थों, खुलुमबाय। जायख्लं फैसालि सुबुं सिबियारि गौथुमनि जानानै गंगाधर रामसियारि बोसोनगिरि, महेश बसुमतारी बोसोनगिरि, मधुमोहन लाहारी सामलायगिरि, गबिन्द बर' मावफुं सोद्रोमा। आं बे मान बिलाइखौ आं बिथांनो आखायाव गथायनो थाखाय आङो बिथांखौ आजावनो थाखाय आङो आरज गाबनाय जाबाय। फट' सेसन जोबोर गोजोनथाव बाथ्रा। दिनै नैबे निरिबिलि समाव बिथां मानगोनां फावथिना खुंगुरि बासन्ति ब्रह्मनिसिम जोंनि जायख्लं फैसालि सुबुं सिबियारि गौथुमनिफ्राय मान बावनाय जादों। बे समाव नुजाफैनो हादों बासन्ति ब्रह्मनि न'खरावनो गबिन्द बर', हरेन बर' आरो महेश बसुमतारी, गंगाधर रामसियारि, प्रदीप सैनारि आरो गौरीकान्त बर'। बिनि अनगायैबो गामिनि गोबां सुबुं आरो न'खरनि सुबुं बेहाय नुजाथिनाय नुनो मोन्दों। गोबां गामिनि बिथां बासन्ति ब्रह्मनि गाहाम हामलारि बिथांमोना नुजाफैनो हादों। नोंथांनि सिनायथिखौ मुंखौ बुंना होदो। आंनिखौ दे। खगेन्द्र रामसियारि आरो दङ बैसोगोरा आरो दङ नुजाफैनो हादों। जोबोर गोजोननाय थाबाय आरो बरायनाय थाबाय नोंथांमोना दि जोंनि बे गोनां हाबाफारियाव नुजाफैनो हादों। दि बे निरिबिलि समाव जोङो मोनसे हाबाफारि लादों बिथां फावखुंग्रि बासन्ति ब्रह्मनि जिउआव मावनाय जि एचिभमेन्ट, जिउआव मावनाय जि जाफुंसार बुब्लि, बेयाव जोङो गोजोननानै बिथांनि मोनसे मान बावनो फैदों। बे हाबाफारियाव नुजाफैनो हानायनि थाखाय नोंथांमोनखौबो बरायनाय आरो साबायखर थाबाय। बे समाव जोंनि जायख्लं फैसालि गौथुमनिफ्राय मानगोनां बोसोनगिरि बिथां गंगाधर रामसियारिया फंनै बाथ्रा बुंगोन। दिनै जों बेवहाय मानो नुजाफैनो हादों आरो जोंनि थांखिया मा, बिनि बागै गुसुङै। जों सम सम जायख्लं फैसालि सुबुं सिबियारि गौथुमा जोंनि थांखि आरो नोजोरखौ जों बुंबोगासिनो दङ। जोङो जेराव मोनो बेयावनो जोंनि हारिनि गेजेराव सोरखौबा बावखुमा जानाय, थाखोमा लांनाय, माखासे मानि बिथिङाव बिहोमा होसेयावबो सोरखौबा नायस'नि जालांदोंमोन। बेफोरखौ जों जेराव हायो माखासे मानि फर्मेलिटिखौ खालामालासिनो जोङो जेराव मोन्दों बेयावनो थांनानै जोङो होदावरि होसावरि थांनानै माखासे मानसि सुबुंफोरखौ जोङो गौथुमनिफ्राय सफैनो हायाबाबो जों जाखिनि हायो लोगो मोनलाय थालायनो हायो बेखौ रायलायलायनानै जों खालामो। आरो बेबायदिनो जों दिनै सफैनो हादों बयजोंबो बाक्सा जिल्ला गोदोनि नलबारि जिल्लानि दोलबारि बाङालिपारा, बे बाङालिपारा गामिनि जोबोद गोजाम गामि। बाङालिपारायावनो सासे फावखुंग्रि दङमोन, बयबो मिथियोमोन। दिनै जों मिथिगौ अनिल ब्रह्मखौ, नाथाय जों बावगारलांदों सासे फावखुंग्रिया बासन्ति ब्रह्ममोन। बासन्ति ब्रह्म नङाब्लानो मोनसे समाव बे ओनसोलाव जोंनि नलबारि जिल्लायाव, बाक्सा जिल्लायाव आरो हारिमु बिथिंनि जा बे फावथाय मुलुगाव बासन्ति ब्रह्मआ गैयाब्लानो आंखाल मोननाय मोनसे सम दङमोन। बेखायनो जायखिजाया बर'फोरनि गेजेराव थियेटार सोरजिया मानो बासन्ति ब्रह्मआ बैफोराव बाहागो लानो मोनबोदों, फावखुंग्रि जाबोदों। आरो बेफोरखौ जोङो गोसोखांनानै दिनै जों बायदि बैसोनि मानसिया जों गोसोखांदों। जोङो नुबोदों बिनि जा फावथायफोर खालामनाय बेखौ नुदोंमोन। जोबनायथिंजाय सोरां मन्जु थियेटारावबो बाहागो लादोंमोन। आगोलावथ' बाङालिपारायाव गोबां थियेटार जादों। बेबादिनो दहाय जा गबिन्द बर'आ मान बावनाय बे फरायथिनायावनो माखासे मानिखौ बुंखालांबाय। आं बारा बुंबाय हानो बेखौ आरो सानबावाखै। जों गुबुन दाबसे जायगायावबो आरोबाव जों हावलियाव सहैबावगोन दिनै। बेयावबो जों बेबादिनो मोनसे फारि दङ, हाबाफारि दङ, बेयाव जों बाहागो लागोन। जों गोजोननो हादों। जों मा होनो हायो मा होनो हाया बेखौ जों बुंनायनिबो जोंहा
खोथा नङा जोङो बारा होनदों दहैनो गौथुमारि महराव जों फर्मेलिटि बारा खालामालासेनो जोङो जाहाथे इउटुबनि गेजेरजोंनो जाय बिथाङा केमेराखौ खेबबाय थादों बिथाङानो मधुमहन लाहारि काली कुमार लाहारिनि फिसाज्ला दा जोंजों सफैबावनो हादों जाहाथे गौरिकान्त बर' बे धमधमा ओनसोलनि सासे जोबोद सिफुं दामनो गोरों जेरावबो दामो बयबो लाबथिङो नाथाय बावलांगौमोन नाथाय बासन्तिखौ जोङो बेवहाय जायख्लं फैसालिनिफ्राय जोङो बेबादि बे हाबाफारिखौ लानाय लोगोसेनो बेबो नुजाफैनो हादों आरो नुजानाय लोगो लोगोनो गौरिकान्त बर'आ जि जोबोद मोजां सिफुं दामनो गोरों बेबो नुबाय नै जोंहा फंबाय प्रदीप सैनारि बियो धमधमा गोजौ फरायसालियाव फोरोंगिरिल' जानाय नङा बियो सुबुङाव समाजाव माखासे माने बिहोमाखौ होबोनो हादों समाज सिबिग्रा सासे मोजां सबां सिबियारि बे जोंजों थाफाबाय हायो आरो बिदिनो जोंजों थाफाबावदों जोंनि जा गबिन्द बर' बे फोरोंगिरिबो मावो सानसेबो थाया बे न'आव आथिखालाव जाय जेराव मेराव थांनानै बियो बेबादि सोरबा गोलैसोनाय सुबुंफोरखौ बियो नागिरथिंहैयो आरो जोंनो खबर हरो बेबायदिनो दहाय एसे आगोलावसो बुंबाय हरेन्दा बेखौनो जों दिनै खुसि मोनदों जों जायख्लं फैसालि सुबुं सिबियारि गौथुमनिफ्रायनो जोंहा फावखुंग्रि बासन्ति ब्रह्मखौ जोङो एसे आर'नाइ गांसेजोंनो बा जों मान लेखाजोंनो बरायनो मोननानै जोबोद खुसि मोनबाय आसा खालामो बिथाङा इयुननि जिउआव गावनि जेनेरेसन बा गावनि जा बाहागिफोर दङ बर' हारिनि जेनेरेसन दङ बिसोरखौ फावखुंग्रि महरै माबा माबि खोथाफोरखौ बियो बुंलांनो हागोन बे ओनसोलाव थानाय जायफोरा फावखुंग्रि जानो गोसो दङ बिसोरखौबो बोसोन होलांथों बेखौ आङो मिजिंथिबाय आसा खालामबाय जोबनायथिं बयनोबोसिम जायख्लं फैसालि सुबुं सिबियारि गौथुमनिफ्राय मोजां मोननानै आरोबाव थानाय समखिनिया मोजाङै रुजु रुमुयै थालांथों बासन्ति ब्रह्मआ बेखौनो बुंनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय गोजोन्थों।